नै लोगोफोर एकदम राइट थांनो रेडि जाबाय नै एडभेन्चार लाबाय ओमफ्राय नैबेजाय डमिनार दङ लोगोसे नैबेजाय एमटि स' लोगोफोर नै एकदम रेडि जाखाबाय आरोना थांबाय थानोसै एकदम मजा जागोन आरो राइडआ नायलांबाय थाबानो जाबाय आरो फाइनाली गाइस नै एकदम हाजो गोजौआव फाइनाली गाइस नै वाटरफॉल लोगोफोर नै वाव फाइनाली गाइस दिनै वाटारफलाव मोनफैबाय आरोना है नै नाहरनो हागोन लोगोफोर या ओइ नै लोगोफोर नायदो Look finally Karbianglong Waterfall Bhelughat So लोगोफोर finally दा जों मोनफैबाय Bhelughat ओइ नै एकदम वाटारफला स्राय लोगोफोर Hey, ini logo.